खुलुमनायखौ जासिबाय बे समाव जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि 5थि बोसोरारि जथुम्मा बे निंमां नैबे गेलेग्रा फोथाराव जादों निंमां नलबारि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि 16 आरो 17 डिसेम्बर 2023 दा बेवहाय जोङो मैया एबा 16 खालाराव जोंहा माखासे हाबाफारि दंमोन बेवहाय फारियै जोङो जोंनि गेट बेखेवनायनिफ्राय जागायजेननानै जों गासिबो बेखेवनाय हाबाफारि बेजों लोगोसे जोंनिया जोंनि जिल्लानि सिङाव थानाय दख'राफोरनिफ्राय जोङो सेलेक्टेड प्लेयारफोर बिदिखौ लाबोनानै जोङो भलिबल गेलेहोदोंमोन बे भलिबल गेलेनाया मैया मोजाङै जादों दिनै फाइनाल दा गेम सोलिगासिनो दङ मोननै दख'रानि गेजेराव दा बेबायदिनो जोंहा मोनाबिलियाव जिल्लानि डेलिगेट दंमोन बेनि सिगां दख'रानि डेलिगेट जागोन दख'रानि डेलिगेट जानानै जोंनिया थाखानाय जा मावफुं आफाद बेखौ सिफायनानै गोदान मावफुं आफाद दानाय जादों बेबायदि दख'रायाव जोंनिया मोजां मावथिजों मोनदों होननानै आसा खालामदों आरो जिल्लायावबो जों डेलिगेट सावरायनाय जादोंमोन मैया मोनाबिलियाव बेखौ जोङो डेलिगेटखौ बेखेवना होदोंमोन बर' सुबुं आफादनि लेङाइ आफादगिरि रन्जन बसुमतारी बिथाङा बेखेवना होलांगोन बेजों लोगोसे जोङो माखासे एजेन्डाफोरखौ लानानै सावरायदों स्पेसियेलि जोंनि काउन्सिलनि एजेन्डा इडुकेसननि एजेन्डा ड्राग्सनि एजेन्डा बेजों लोगोसे दानि सिटुवेसन जोंनि धेमाजि जिल्लानि प्रेजेन्ट सिटुवेसन बेखौ लानानै जों सावरायदों गोबाव जों सावरायनाय जादों आरो बेबायदि जों माखासे रिजलिउसन लादों जेरै जोङो इडुकेसनाव जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा खामानि मावबाय थादों बिथांमोनखौ मदद होनो थाखाय जोङो जोंनि हायार इडुकेसन आरो लवार इडुकेसन स्पेसियेलि जोङो मिडिलखौ लाबाय थादों गेजेर आरो गोजौ थाखोनिखौ लाबाय थादों बेनिखायनो जों गोजौआव माबायदि खालामनो हायो दा जेरै जोंनि काउन्सिलनि गेजेरजों जोङो बैबायदि लाइमोनफोरखौ कचिं होनायनि बेबस्था लानो हायो नामा बेखौ जोङो काउन्सिलजों सावरायनानै माबाफोर थांखि लानो हागोनखौ जों मिजिंथिदों बेजों लोगोसे जोंनाव जिहेतु 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि थाखाय माखासे जब इन्टारभिउ जाबाय थायो माखासे लाइमोनफोर दं जायफ्रानाखि ग्रेजुवेसन जानानै ओरैनो गोलैनानै दं बेफोरबायदि लाइमोनफोरखौ जोङो ट्रेनिं होनायनि थाखाय 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि इन्टारभिउनि ट्रेनिं होनायनि थाखाय बेबायदि खालामनो हायो नामा जों बेखौ सावरायनाय जादों आरो बेखौ जोङो रिजलिउसन हिसाबै लादों बेजों लोगोसे जायफोरा फरायनायखौ गेजेर ससेयाव गारबाय बायदिसिना जाहोनाव दा बेबायदिखौ जोङो स्किल ट्रेनिं जिहेतु दा जोंनि काउन्सिला फिगारि आरो मा होनो फिसारि बेखौ होबाय थादों बेजों लोगोसे जों माखासे स्किल ट्रेनिं बेफोरखौ आरोबाव इनक्लुड खालामनानै जोंनि लाइमोनफोरखौ गावसोरनि जिउ राहा दानाय बेयाव खालामनो हायो बेखौ जोङो नोजोर होदों आरो बेखायनो जों डेलिगेटआव बे गासैबो थांखिखौ लादों आरो खौसेथि बर' सुबुं आफादा बेफोरखौ हाबा मावलांगोन उननि समाव फैबाय थानाय 2 बोसोराव जोङो बेखौ मावलांनायनि मोनसे माने भिजन लादों आरो बेबायदिनो जोङो मावलांनो आवगायगोन आरो फारसेथिं जोंहा जिहेतु सोलिबाय थानाय जा मावफुं आफाद जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बेयो मैया जोबनानै थांदों आरो बेबायदिनो जों मैया गोदान मोनसे मावफुं आफाद 2 बोसोरनि थाखाय दादों आरो बेवहाय जोङो दिदोमै थाखानाय जोंनि आफादगिरि बिथांमोना आरोबाव फिन मोनसे टार्मनि थाखाय जों सायख'दों आरो गाहाय नेहाथारि हिसाबै जों अशक दैमारि बिथांखौ जोङो सायख'नानै लादों आरो जायफोरा इनएक्टिभ फोर दंमोन सासे सानै बिथांमोनखौ जों जिरायथ'होनानै बेहाय माखासे एक्टिभ सुबुंफोर जायफोरानाखि खामानि मावबाय थानो हायो बिथांमोनखौ सुख'नानै लानाय जादों आरो बुंनो थाङोब्ला जोंनि जा गोदान आफाद बेवहाय अलमस्ट 60निफ्राय 70%आ सिगांनिफ्रानो दङ आरो बाखि 25-30%आ जिहेतु जोंनिया इनएक्टिभ माखासे जानानै दंमोन बिथांमोनखौ जों रिप्लेसल' खालामनाय जादों बेयो जोंनि थाखाय जोबोद मोजां मोनसे खौरां जोङो मैया बेखौ डेलिगेटनि गेजेरजों बिथांखौ जोङो साबायखर बावदों लोगोसे जोंनि माखासे जा बुंनो थाङोब्ला जोङो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादाव जेब्ला आं जिल्लायाव दंमोन बै समावनो बे डिमान्डखौ जोङो खालामदोंमोन बै समनि सरकार नाथाय बायदिसिना जाहोन दिन्थिनानै बिथांमोना जोंनिसिम हरनो हानाय जायाखैमोन नाथाय नैबे दा सोलिबाय थानाय दा UPPL सरकार बिथांमोना जोंनिसिम हरनो हाबाय बिनि थाखाय जोङो साबायखर बावदों आरो जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै अकल ट्रेन्सपर्टेसनल' नङा बेजों लोगोसे जोङो दिनै नोंथांमोननि गेजेराव आं खावलायनो सानदों जिहेतु बड'लेण्ड
नि सिङाव थानाय लाइमोनफोरखौ सुपार 50 सायख'नानै बायदिसिना कम्पिटिटिभ नेसनेल आरो स्टेट लेभेलनि टप रेंकनि कम्पिटिटिभ एग्जामफोराव जिहेतु बाहागो लाहोदों बेवहाय बर' हिसाबै जोङोथ' जोंनिफ्राय काउन्सिलखौ जों नारसिनबायानो थादों आरो बर' हिसाबै एज ए होल बड' हिसाबै काउन्सिलनि बायजोआव थानाय टेलेन्टेड गथ'फोर जायफ्रानाखि फिउचार दङ बिथांमोनखौबो सासे सानै मोनसे खथा दोननो थाखाय आं बिथांखौ खावलायनोसो सानदों खथा माने सुपार 50आव नांगौबा 45+5 बेबायदि मोनसे खथा दोननो हायोब्ला हयथ' जोंनि बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि जा मिजिं आसा बेफोरबायदिबो सुफुंजागोन होननानै आं सानदों ओंखायनो आङो खावलायगोन प्रमद बर' सार बिथांखौ जे जाहाथे बिथाङा बे बाथ्रानि सायाव एसे सानो बेजों लोगोसे जेसेबां डेभेलपमेन्टेल खामानि दं जिहेतु बिटिआर एकर्डआव सेन्ट्रेल सरकारनिफ्राय पेकेज हरनायनि बाथ्रामोन आरो बे पेकेजआ थोंजोङै बिटिआर ओनसोलनिल' नङामोन जिहेतु इउबिपिअआ बिटिआरनि बायजोनि जा बर'नि जेंनाफोर बेखौ लानानै जिहेतु सिगनेटरि आफाद बेनिखायनो जेसेबां फैयो जेसेबां केपासिटि थायो जोंनि बायजोआव हरनो डेभेलपमेन्टेल वर्क्सफोरनि थाखायबो आरो बेखौ जाहाथे बिथांमोना जोंनिसिम हरो आं बेखौबो दिनै नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों खावलायबाय दिनै जोंहा 19आव जोङो माखासे हाबाफारि दंमोन जोंहा थिखानाय हाबाफारि जेरै फिरफिला बिरहोनाय बेखौ मानगोनां आफादगिरि जिल्लानि बाथ्रा बसुमतारी बिथाङा बिरहोनो हाबाय लोगोसे बिबार बावजेननाय दंमोन मुंख्लंफोरनो दा बेवहाय गोबाङा माखासे कुइसन खालामो मुंख्लंफोरनो बिबार बावनाया जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि मुङाव दिनैसिम दासिम सासेबो मुंख्लं जायाखै नाथाय जों बेखौ मुंख्लंखौ जोङो खौसेथि आफाद बा